खुलुमबाय लोगोफोर, बर'नि रानि 2.0 चेनेलाव गोजोन फुंबिलिनि अननाय आरो सिबिनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय जाबाय। दिनै 7 मार्च 2026 शनिबार बाराय। आसा खालामो नोंथांमोना बयबो इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ। लोगोफोर, नोंथांमोना दिनैनि सानसेयारि पान्जामुथि फरायथिनाय भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टब्ला जोबजासिम नायलांजोबबानो जाबाय। आरो बेजों लोगोसे सोरबाफोर बर'नि रानि 2.0 चेनेलाव दिनैसो गोदानै फैदोंब्ला बर'नि रानि 2.0 चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाब्लानो जाबाय, जाहाथे जेब्ला जों बेबादि भिडिअ लाबोयो अब्ला नोंथांमोना थाबै नटिफिकेशनखौ मोनहैनो हायो। फै दानिया मिथिना लादोनि मोन 12 राशिफ्रा दिनैनि सानाव बोरै बारलाङो बेनि सोमोन्दै। गिबि राशि महरै मेष राशि। राशि बादियै दिनैनि सानाव मेष राशिफोरा केरियारजों सोमोन्दो थानाय जाथायाव जौगासारनाय मोननो हागोन। गथ' गथायफोरा सोलोंथाइ आरो स्कुल कलेजजों सोमोन्दो थानाय खामानियाव एसे एनै जेंना मोनखांनो हागौ। खामानि फारसे गाब गोनां जानानै फैगोन। नखरजों सोमोन्दो थानाय खायसे आद्रा खामानिफोरा आबुं महर मोनखांगोन। लोगोआरिफोरनि मदद मोननो हागोन। जब मावग्राफोरनि थाखाय दिनैनि साना मोजाङैनो बारलांगोन। सावस्रि फारसे मोजाङै नोजोर होनाया मोजां। मेष राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 8, 2 आरो 5 आरो खाफाल गोनां गाबा जादों निला। वृषभ राशि। राशि बादियै सावस्रिखौ लानानै सांग्रां थानाया मोजां। सोमोन्दोआरिफोरजों फैसानि लांलाय लाबोलाय फारसे सानै हयै थिरांथा लानाया गोनांथि, नङाब्ला नुकसान सहायनो गोनांबो जानो हागौ। जिउनि लोगोजों गोसोखौ गोजोननाय मोनखांगोन। जायफोरा गावबा गावनि खामानिखौ सोलायहोनो सानदों बिथांमोना जाफुंसार जागोन। थासारियाव गोथौ मेलेम बाहायना खामानि मावलांनाया मोजां। वृषभ राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 5, 3, 2 आरो खाफाल गोनां गाबा जादों लैथो गाब। मिथुन राशि। राशि बादियै दिनै खस्थ'नि फिथाइ आरो बरादा जयै हेफाजाब होगोन। गोबाव समनिफ्राय थाबथानाय खामानिफोरा आबुं महर मोनखांगोन। खायसेफोरा नोंथांखौ नुनानै मेगन सानो हागौ, बेखायनो गावनि सानथौफोरखौ गुबुननि सिगाङाव फोरमायथिनाया मोजां नङा। खरसा फारसे सांग्रां जानाया मोजां। फरायसाफोरनि थाखाय नारसिनथाया बांनो हागौ। मिथुन राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 3 आरो 8 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोजा। कर्कट राशि। राशि बादियै दिनैनि सानाव नोंथांमोननि साना जोबोर मोजाङै बारलांगोन। समाजारि खामानिफोराव मान सन्मान बारायगोन। नखरारिफोरजों सोमोन्दो थानाय जाथायफोराव मुलाम्फा मोननो हागोन। नखराव खुसियै दिन बारलांहोनो हागोन। दावबायनाय बिथिङाव मोजाङैनो बारलांगोन। कर्कट राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 6 आरो 2 आरो खाफाल गोनां गाबा जादों गुफुर। सिंह राशि। राशि बादियै आयेनजों सोमोन्दो थानाय जाथायफोराव जानगार जानाया मोजां। थासारिया गोरायैनो बारलांगोन। जिउनि लोगोनिफ्राय आबुं हेफाजाब मोननो हागोन। फरायसाफोरा सोलोंथाइ फारसे मोजां बारलांगोन। सिंह राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 2 आरो 5 आरो खाफाल गोनां गाबा जादों निला। कन्या राशि। राशि बादियै दिनैनि सानाव नोंथांमोननि बरादा आबुङै हेफाजाब होगोन। जाय खामानिखौ मावनो नाजागोन बेयावनो जाफुंसार जानो हागोन। जिउनि लोगोजों बहाबा बेरायग्लांहैनो हागौ। सोमोन्दोआ गोदै मिलौदो जागोन। सोमोन्दोआरिफोरनो फैसा दाहार होनाया मोजां नङा। फरायसाफोरा सोलोंथाइ फारसे गोसो होनाया मोजां। कन्या राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 6 आरो 3 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोथां। तुला राशि। राशि बादियै तुला राशिफोरा खामानि फारसे आबुङै गोसो होनाया मोजां। गुबुननि बांद्राय साहारा नागिरोब्ला नुकसानबो सहायनो गोनां जानो हागौ। मोजां मोनलायनायफोरनि थाखाय मोजां सान। थाबथानानै थानाय आद्रा खामानिफोरा आबुं महर मोनखांगोन। केरियार फारसे मोजां। सावस्रि फारसे सांग्रां थानाया मोजां। फरायसाफोरनि थाखाय सोलोंथाइ फारसे मोजाङैनो बारलांगोन। तुला राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफाल गोनां गाबा जादों सना गाब। वृश्चिक राशि। राशि बादियै दिनैनि सानाव नोंथांमोना जौगासारनाय मोननो हागोन। गोसोबादि खामानि मोननायनि थाखाय गोसोआव फोथायनाय बांगोन। लोगोआरिफोरनि मदद मोननो हागोन। बेफार फालांगियारि बिथिङाव मोजां। बेलासि समाव नखरनिफोरजों
सम हगारहरनो हागोन। वृश्चिक राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोमो आरो गोजा। धनु राशि बादियै नोंथांमोना दिनैनि सानाव गोदान बिबानफोर मोननो हागौ, जायजों नारसिनथाया बांगोन, अब्लाबो नोंथांमोना बेखौ सामलायनो हागोन। लनजों सोमोन्दो थानाय खामानिफोराव जाफुंसार जानो हागौ। बेलासि समाव मोजां खामानिनि खौरां मोननो हागोन। धनु राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 5 आरो 4 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोमो। मकर राशि बादियै खामानि फारसे बिबाना बांगोन। फरायसाफोरा सोलोंथाइ फारसे जौगासारनाय मोननो हागोन। बेफार फालांगियाव गोदान लामा गेवगोन। मोजां मोनलायनाय बिथिङाव सोमोन्दोआ गोरा जागोन। लोगोआरिफोरनि आबुं हेफाजाब मोननो हागोन। मकर राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 4, 2 आरो 3 आरो खाफाल गोनां गाबा जादों निला। कुम्भ राशि बायदियै नोंथांमोना दिनैनि सानाव मान सन्मान बारायहोनो हागोन। बिदा फंबायनि हेफाजाब मोननो हागोन। मिथिंगानिफ्राय मुलाम्फा मोननो हागोन। गोजाम खामानिनिफ्राय गोदै फिथाइ मोनगोन। बेफार फालांगियाव सानै हयै नायबिजिरनाया मोजां। कुम्भ राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफाल गोनां गाबा जादों अख्रां गाब। मीन राशि बादियै नोंथांमोननि गोहोआ बांगोन। खस्थ'नि गोदै फिथाइ थायहोनो हागोन। बिदेशजों सोमोन्दो थानाय जाथायाव मुलाम्फा मोननो हागोन। जिउनि लोगो आरो गथ' गथायनि गेजेरजों गोसोखौ खुसि मोनखांगोन। मोजां मोनलायनायफोरनि थाखाय मोजां सान। केरियार फारसे मोजाङैनो बारलांगोन। सावस्रिनि बेलायाव सांग्रां थानाया मोजां। मीन राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोमो आरो गोथां। जायफोर नोंथांमोना दिनैनि सानसेयारि फान्जामुथि फरायथिनाय भिडिअखौ जोबजासिम नायजोबलांबाय, बिथांमोननि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय हाजासे अननाय आरो सिबिनायखौ बावहरनाय जाबाय। आरो बेजों लोगोसे नोंथांमोना दिनैनि बे भिडिअखौ नोंथांमोननि लाइफआव एसेब्लाबो इउजफुल मोनदोंब्ला कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो दाबाव।